बिसोरखौ एसटि होनायनि सायाव आगोलाव मा लिरामोन दा बे लिरनायनि जायनाखि माबाफोरनो राजबंसिफोरनो आदिबासिफोरनो एसटि खालामनो थाखाय ओरै होननाय बाथ्रा हनै एबसुआबो ओरै होदों। दिनैनि गुबै टपिकआनो जाहैबाय जे जोंनि बे बिटिसिआव बा जोंनि आसामाव एसटिनि थाखाय गुबुन हारिफ्रा सोमावसारदों नङा होनब्ला दा बिसोर एसटिनि थाखाय सोमावसारनायनि सायावनो जोंहा बर'नि टप लिडार दावराव देख्रेब आदैमोना मा खेंफोरथि होफैखो आरो दावराव देख्रेब आदैमोना मा बाथ्रा बुंफैखो बिथांमोननि भिडिअ क्लिपखौ आङो स्क्रिनाव होग्रोबाय स' नोंथांमोना नायग्रो आरो खोनासंग्रो। दा बेखौ नायोब्ला जोङो बिदिब्ला बिसोर मा लिरामोन बे बै गुदिनि बिसोर लिरना हरनायखौसो जों नागिरनांगौ जायो जे मा लिरना हरामोन बिसोरो बे राजबंसि आरो आदिबासिफोरखौ एसटि खालामनायनि सायाव बिसोर मा लिरना हरामोन बेखौ जों नागिरनो गोनां जायो मा लिरमारा बिसोरो दा बेखौ नागिरनानै आङो बिपिएफनि नेताफोरनाव सोंहरनाय जाबाय आं इमानुएल मुसाहारिनावबो बिपिएफनि सेक्रेटारि बेनावबो सोंनाय जाबाय आरो मनेस्वर बर' बेनावबो सोंनाय जाबाय दा बिनिफ्राय आं हरनो बायदिब्ला बिपिएफआ 2008आव भारत सरकारनो मोनसे लिरना हरदों बे जाबाय जे थाखानाय जायनाखि ट्राइबेलफोरनि खुनु खथि खालामाजासे कच राजबंसि आरो एसटिखौ जुदि आदिबासिखौ जुदि एसटि बानायोब्ला जों बेयाव मदद खालामगोन जों बिनि सायाव बिर'धि खालामा होननाय बिदि मोनसे प्रस्ताबसो लिरना हरदों बे बाथ्राखौ बिथांमोना बुंदों आं बिथांमोना मिथिदों दा बेनि बादै आङो बे गुबुन मोनसे बिसोरनि आगोलाव हरनाय रेकर्ड गैया दा बिदिबा क्लियार जे थाखानाय ट्राइबेलफोरनि जायनाखि खथाफोर मोनथायफोर बे मोनथाया खथिया जासे कच राजबंसिफोरनो आरो आदिबासिफोरनो एसटि होनायाव बिपिएफआ बादा गैया जों मदद खालामगोन बेखौ होननाय जाबाय नैबे माबानि गेजेराव जायनाखि इलेक्सन इस्ताहार बेखौ बुंनाय जाबाय बे रोखा जाबाय। दानिया फैदो जे राजबंसि आरो सावथाल बा 6 जन'गोष्ठिफोरखौ जे जोङो माबे समाव बिसोरखौ एसटि जाहोनांगौ होननानै बुंबोआ दा बेखौ जों एसे नायनि दा जों नुदों दा बे 6 जन'गोष्ठिखौ आसामाव एसटि होनांगौ होननाय बाथ्राया दिनै राजनितिनि मोनसे एजेन्डा बायदि जाबाय पार्टिफ्रा आफादफ्रा बिसोरनो एसटि होनांगौ बुङो बयबो बुंगासिनो दङ दा खिन्थु एसटि होनाय जायाखै दा सोर आफादा बिसोरनो एसटि होनांगौ होनना बुंदों दा बेखौ आं एसे फारि फारिजों खोन्थालांनो सानदों। दा नैबे दुलाराय बर' फरायसा आफादनि बे रेजुलेसन बे 19/6 मार्च मासनि 2006 19 तारिख मार्च 2006आव बे लिरनाय बे बड'फा हाउस बे बागानजों थानाय बेनिफ्राय लिरदों बेखौ लिरदों रोनगोरा नार्जारि ओमफ्राय बे लिरदों आक्रासनि प्रेसिडेन्ट बिश्वजित रय बिसोरो आक्रासजों जयेन्टलि मिटिं जादों बे जयेन्ट मिटिं जानायाव बेयाव मोनसे प्रस्ताब लादों बिसोरो बे प्रस्ताबा जाबाय नैबेयाव आं फरायना होनि रेजुलेसन नम्बर 2 लिरदों बेयाव एबसु इज इन फेभार अफ द सल्युसन अफ द कच राजबंसि शेड्यूलिंग इशू एस एसटि आन्डार द सेपारेट केटेगरि उइदाउट एफेक्टिं द राइट्स एन्ड प्रिभिलेज अफ द एक्जिस्टिं एसटि अफ आसाम माने कच राजबंसिनि एसटि जानायखौ बिसोरबो माने लुबैयो बिसोर बिनि जायनाखि समस्याखौ समाधान खालामनानै लुबैयो होननाय जादों दा बिसोरनि एसटि खालामनायाव जाहाथे जायनाखि थाखानाय एसटिफोर फिसा एफेक्ट जाया खथि जाया बिसोरनि मोनथायाव खहा जाया बे बाथ्राखौ बुंनाय जादों आरो बिसोरनि थाखाय आलादा मोनसे माने प्रिभिलेज होनानै होनांगौ बे बाथ्राखौ बे बुंनाय जादों आरोखि आलादा केटेगरियाव सोनांगौ बे बाथ्राखौ बुंनाय जादों दा अदेबानि बेयाव बुंनाय जाबाय खोथाया खुला जे राजबंसिफोरखौ एसटि होनायाव एबसुआबो आपत्ति गैया माथ्र जादों मा बे एसटि होयोब्ला जाहाथे थाखानाय एसटिफ्रा जाहाथे खथिया बेल' माने एसटि जानांगौ बिसोरबो बेखौ बुंनाय जादों आरोखि दा बाथ्राया बेयाव जादों दा जोङो एसटि बानायोब्ला उइदाउट एफेक्टिं होननाय बाथ्रा थाया आरो एसटि बानायोब्ला अबेबा मोनसे थाखानाय जाथिया थाखानाय एसटिया खथिया बेबो नङा एसटि जायोब्ला खथि जाखागोन एसटि माने एसटि बे आरोखि ओमफ्राय लोगोसे नोङो माने एसटि जायोब्ला बेखौ आलादा मोनसे केटेगरि खालामनानै एसटि खालामनाय बे कनस्टिटिउसनाव बे प्रभिजन गैया दा बेनिखायनो नों एसटि जायोब्ला एसटि जाखागोनखा आरो एसटि जायोब्ला बे जोंखौ एफेक्ट खालामगोनखा दा बिसोर नैबे स्टिकजों जे एसटि जानायखौ माने स्वीकार खालामना लानाय जादों माथ्र बुंनायल' जादों जे माने एसटि जायोब्ला जाहाथे जों ट्राइबेलफ्रा खथि जाया माने बे मोनसे पलिटिकेल मोनसे माने कन्टेन्ट जाबाय आरोखि बे सेन्टेन्सआ बे आरोखि माने जोंखौ जाहाथे जोंनि मानसिफ्रा गाज्रि मोना
बे गाज्रि मोननायखौ एसे माबानो थाखाय बेखिनि बाथ्राखौ बुंनाय जाबाय आरोखि दा बेल' जादों दा बेबायदिनो आरो बेल' नङा बेबायदि सेम स्टिकखौ दा नोङो एबसुआ उनावबो हरदों पिआर किन्डिया जेब्लानाखि माबा जादोंमोन ट्राइबेल एफेयार्स मिनिस्टारनिफ्राय STC माबायाव जेब्ला जायो बियो बे समाव माने एबसुनिफ्राय हरदों ओमफ्राय ट्राइबेल संखौबो हरदों जे माने खुनु एफेक्ट खालामाजासे ट्राइबेलफोरनि खथि खालामाजासे ST सिटआव होनायाव जोंहा आपत्ति गैया बे बाथ्राखौ बै समावनो बुंबोखानाय जादों आरो इभेन प्रमद बर'आबो बे बाथ्राखौ जेब्लानाखि बे सिफ जायो BTCनि बे समावबो बेखौ बुंदों आरो हरदों आरो बिनि बादैबो दा आसाम गभर्नमेन्टनिफ्रायबो तरुन गगৈ मन्थ्रि थानाय समाव चिफ मिनिस्टार थानाय समाव गोबां बेबादिनो प्रप'जाल हरदों केबिनेट डिसिसन लानानै बिसोरबो हरदों एसेम्ब्लियाव इभेन बिसोर माने माबा खालामनाय एसेम्ब्लि मोनसे कमिटि दानानै स्पिकारनिफ्राय बिसोर माने प्रप'जाल दैथायहरनाय जादों जे 6 जनगोष्ठीनो ST होनांगौ होननाय बेखौबो हरदों दा बेबायदिनो गोबां खेब हरदों ओमफ्राय खिन्थु बे 6 जनगोष्ठीनो ST जानांगौ होननाय माबाया प्रप'जाला रिजेक्ट जादों बिसोर दिनै 6 बार रिजेक्ट जाबाय राजबंशीनि जानाखि प्रप'जाल बे 6 बार रिजेक्ट जाबाय बिसोर ST जाया होननानै बिसोर ST खालामनाय जानाय नङा होननानै 6 बार रिजेक्ट खालामनाय जाबाय आरो बेल' नङा तरुन गगैनि उनावबो जोंहा दा जेब्लानाखि माबा फैयो हेमन्त बिश्व शर्मा चिफ मिनिस्टार जायो BJPनिफ्राय बे समावबो बिसोरबो अनेक खोथा होदों जे 6 जनगोष्ठीखौ जों BJPआ माव फैयोब्ला जोङो ST होगोन बे बाथ्राखौ हेमन्त बिश्व शर्मा जले बुंबोदों आरो बिनि बादै भारतनि नखर मन्थ्रि अमित शाह बेबो फैनानै बे बुंलांदों जे 6 जनगोष्ठीखौ जों ST खालामगोन बे बुंदों इभेन प्राइम मिनिस्टारबो बुंदों जों माने ST खालामगोन दा बाथ्राया जादों एफा गिदिर गिदिर खोथा बुंनाय एफा गिदिर गिदिर मानसि बुंनाय बे खेथ्रआव मानो दिनैसिमबो 6 जनगोष्ठीया ST मानो जादिया राजबंशीफोरा दिनै मानो ST जादिया आदिबासिफोरा मानो ST जादिया आदिबासिफ्राथ' दिनै अनेकखिनि माबानो माने ट्राइबेल वेलफेयार मन्थ्रि जाबाय आरो ST कमिसनाव बे सावथालफ्रानो दंमोन आरो दानि प्रेसिडेन्टआबो जेनेबा बिसोरनि ग्रुपनियानो बिसोरनि हान्जानियानो दा बे खेथ्रआव मानो बिसोर दाबो जादिया मानो खालामनो हादिया मानो थाबथाखो दा जों बेफोर खारनखौ दिनै नागिरनांगौ दा जों ओरैनो ST खालामनो नागिरदों हनै बुङोबा दायथ' सोलायनाय दा बेजों जों माने गावजों गाव दाय होलायनायल' जागोन बियो माने पलिटिकेल लाबालाब नागिरलायनाय आरोखि बिनि सारा जेबो जानाय नङा आरोखि जे एक्सुवेल फेक्टआ मा खारनाव जानो हायाखै जों बेखौ जों नागिरलाबानो हनै माने BJPआ माने माबा हरबाय प्रप'जाल हरबाय माबाफोरनो राजबंशीफोरनो आदिबासिफोरनो ST खालामनो थाखाय ओरै होननाय बाथ्रा हनै एबसुआबो ओरै होदों माने 6 जनगोष्ठीखौ ST खालामनायाव आपत्ति गैया होनना बुंदों हनै ट्राइबेल संखौबो बुंदों बेफोर जिनिसा माने दाय होलायनाय बिदिनो जायो आरोखि दा नंगौ बे सेन्सिटिभ इस्यु हिसाबै बे सेन्सिटिभ इस्युआव जों माखासे खोथा बुंब्ला जाथिया सेन्टिमेन्ट नाङो मोदोमाव नांलायनाय बेखिनिल' खिन्थु बिनि बादै ST खालामनो हागोन ना हामारा ST जानायनि बेलायाव माबा मोनसे माबा दं नामा बादा दं नामा जों दिनै बेखौ नायहरनांगौ अब्ला मानव गेदेर रायजो राजा आरो लोगो नोंथांमोना थार नुखाबाय खोनाखाबाय बुजिखाबाय नङा होनब्ला जोंहा दावराव देख्रेब आदैमोना मा बाथ्रा बुंफैखो जे STनि थाखाय गुबुन हारिया बा गुबुन जाथिया सोमावसारदोंमोन नङा होनब्ला बिनि सायावनो जोंहा दावराव देख्रेब आदैमोना मा फोरमायफैखो आरो मा बाथ्रा बुंफैखो स' नोंथांमोना नुनानै बुजिजोब्बाय दा अब्ला रायजोफोर दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोब्बाय भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक लोगोसे चेनेलखौ मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब